गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। जायखिजाया जों साफ्रोमबो महरगिरिया जोङो मेथाइ रोजाबग्रायानो जा, एक्टिं खालामग्रायानो जा, मोसाग्रायानो जा, दामग्रा देग्रायानो जा, माने जों मिथिस्लाबा जासे बयबो जोंखौ हारि सिबियारि बा ससियेल वार्कार होननानै बुङो। आरो बेबायदियैनो जोङो समाजाव गनायजायोबो। दा बेखायनो जों साफ्रोमबो महरगिरियाबो समाजाव गावबा गावनि मान सनमानखौ लानानै सोलिनो लुबैयो, थांनानै थानो लुबैयो। दा गिबि गिबियावनो आङो ओंखायनो जोंनि महरगिरिफोरखौबो खावलायगोन, जाहाथे जोंनि मान सनमानखौ लानानै जोङो समाजाव थांनानै थायो, बिनि बारगा जाहाथे जों थाङा, मानोना जोंखौ बयबो हारि सिबियारि ससियेल वार्कार होननानै बुङो। दा बेबायदियैनो थांनाय समाव जेम्स आरो गेमस्रिनि जि बाथ्रा ओंखारबाय दङ, एक्सुवेलि बेयो जोबोद माने दुखुनांथाव आरो जोंनि थाखाय लाजिनांथाव। जायखिजाया बिथांमोना जिहेथु साफा साफा महरगिरि हिसाबै आरो जोंहा मोनसे महरगिरि मोनसे आफाद दं हिसाबै, रायजो राजाफ्रा जोंनि बे आफादखौ संगठनखौ आसि दिन्थिबाय थादों। दा बे हिसाबैनो जोङो दिनै नैबे सेन्ट्रेल जिथु बिसानि एक्जिकिउटिभ आरो गुबुन गुबुन जिल्लानि जों आफादगिरि नेहाथारिफोरखौ लाफानानै बिथांमोननि सायाव सावरायनाय जाबाय। बे सावरायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लानि आरो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि अपिनियननि गेजेरजों जों दिनैनि बे डिसिसनाव फैनो हादों जे बिथांमोनखौ थिखानाय सम गैयिसिम जोङो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय बिथांमोनखौ आलादा खालामनानै दोननाय जाबाय। बिथांमोना दिनैनिफ्राय जिखि बुंबाय थायाथों मानो, ससियेल मिडियायाव जिखि दिन्थिबाय थायाथों मानो, कमप्लिटलि बियो दिनैनिफ्राय बिथांमोननि पार्सनेल मेटार। बिथांमोननि बे मेटारा जोंनि एस'सियेसनजों एबा जोंनि महरगिरिफोरजों जेबो सोमोन्दो गैलिया। आरो बेखिनियावनो आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि अर्गेनाइजेसन बिथांमोनखौबो जे गुबुन गुबुन समावहाय जोङो बेबायदिनो खायसे महरगिरिफोरखौ जोंनि एस'सियेसननि बारगा खामानि मावनायनि थाखाय एरख'नानै दोनदोंमोन। आरो एरख'नाय लोगो लोगो जोंनाव नैबे मोनसे डिसिसना फैफायो, सोरबा माने एक्टर आरो बा सोरबा प्रडिउसार, दा बिथांमोननि सावथुनखौ जाहाथे जोङो गुबुन गुबुन जायगायाव दिन्थिहैया, बे माबाखौबो जोङो लाफाखानाय जायो। खिन्थु थांनाय समफ्राव जोङो एरख'खांनायनि उनावबो बेफोरबायदि एरख'जानाय प्रडिउसार बा एक्टरनि सावथुनफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव दिन्थिहैनायखौ जों नुदों आरो बेखौ बादा हैनो थांनायाव जोंजों बिथांमोना बाथ्रा दान्थेलायनाय जादों। दा आं बेखायनो खावलायगोन, जुदि नोंथांमोना सोरबा जेम्स एबा गेमस्रि बा सोरबा आर्टिस्टफोरनि जुदि गाज्रि माबाखौ नुनानैनो जोंखौ आसि दिन्थिदोंब्ला, आरो बे हिसाबैनो जों जा थांखि लादों, बे थांखिखौबो जाहाथे मोनफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा आरो मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसनफ्रा जाहाथे बेफोरखौ गनायनानै लायो, आं खावलायगोन। नोंथांमोना बेखौ गनायनानै लायाबा जोंल' डिसिसन लानानै जानाय नङा। दिनै जेम्स आरो गेमस्रिया जेसेबांखिनि सावथुन दिहुनथानो मानो गावसिनि बेनारावहाय बे सावथुनफोरखौ जाहाथे रावबो दिन्थिहैया, दिनै बे रिजुलेसनखौबो लाफादों। खिन्थु गाबोननि उनाव जुदि सोरबा बबेबा मोनसे कमिटिया बा मोनसे अर्गेनाइजेसना बे सावथुनखौ दिन्थिहैयोब्ला जों सानगोन नोंथांमोना माने जोंनि माखौ डिसिसनखौ मानिनो हायाखै। बेखायनो उननि समफ्राव जोंखौल' दाय होबाय थाबा जानाय नङा। बेखायनो जों खावलायगोन मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसन आरो जोंनि रायजो राजाफोरखौबो जाहाथे जोंखौबो जोंनि बे बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनखौबो नोंथांमोना जोंखौबो माने हेफाजाब होयो, मदद होयो, नङाब्ला जोंखौल' सोंखारिबाय थाबा जानाय नङा। आरो मोनसे खोथाखौ बुंबावगोन, उननि समफ्राव जायफोर महरगिरिफ्रा बेबायदि गाज्रि माने समाज बेरेखा खामानिजों लोब्बा थानानै जोंखौ बदनाम होबाय थायो, जे बिथांमोनखौबो जोङो एखे रोखोमैनो जों सिद्धान्त लानानै जोंनि बे महरगिरि आफादनिफ्राय जोङो एरख'नानै दोननाय जागोन। बिनि थाखाय बिथांमोना माखासे माबाखौ दिन्थिग्रोनो हानांगोन। गाबोननो बिथांमोना गोरोबफैबादो जों बिथांमोनखौ लाफिनगोन बे नङा। गोरोबनायनि थाखाय बिसोर माने माबा कुवालिफाइड जानो नांगोन। ओंखायनो जों अनिर्दिष्ट कालिन होननानै माने थिखानाय मोनसे सम गैया, फिक्स जों टाइम होआखै। हयथ' बिथांमोना लाइफ टाइमनि थाखाय बे पानिसमेन्टखौबो मोनहैनो हागौ। दा खिन्थु जोङो जिहेथु मानसि हिसाबै गोरोन्थि जायो, हयथ' मानसि हिसाबै जों सुद्रायनोबो हायो हिसाबै जाहाथे बिथांमोना सुद्रायनानै जोंनि खाथियाव फैयो, बेखौबो जोङो बिथांमोननो लामाखौ दोननाय जादों। खिन्थु माने थिखानाय सम गैया होननानै बिथांमोना जे गाबोन फैबा जे जों गाबोन गनायगोन बे नङा आरोखि। खिन्थु बिथांमोनखौ लाइफ टाइमनि थाखाय आफादनिफ्राय माने बा बिसानिफ्राय माबाबाय नामा जिहेथु बिथांमोना जेरैबायदि आखु दिन्थिदों जे बर' समाजनि थाखाय मोजां जादोंना जायाखै? नानो खोन्थायो मोजां जादोंना जायाखै। आरो बयबो बिथांमोननि बे आखुथाया मोजां जायैखायनो जोंखौ बयबो बुंदोङो, आरो मोजां जायैखायनो दिनै जों बे डिसिसनखौ लादों। दा बेखौल' जोङो खावलायगोन, लोगोसे जोङो मोनसे थ्रेटेनिंबो होगोन जोंनि महरगिरि लोगो बिथांमोनखौ, उननि समफ्राव जुदि सोरबाफोर बेबायदि आखु दिन्थियोब्ला आरो जोंनि सायाव जुदि रायजो राजानि कमप्लेन फैयोबा जों एखे डिसिसनखौनो लागोन। बेयो सोरबा माने जेसेबां गिदिर महरगिरियानो जाथों, हयथ' सोरबा फैलायानो जाथों, सोरबा लिंसारानो जाथों, सोरबा लिपिकायानो जाथों। जाय फैयोब्लाबो जों बे सिद्धान्तखौ लागोन। जिहेतु अलरेडि जोङो बुंदोङो बिथांनि प्रडाक्सनाव जाय जोंनि आर्टिस्टआ थांगोन, बिथांखौबो जोङो एस'सियेसननिफ्राय एरख'नानै दोनगोन। आरो सोरबा जुदि जायखिजाया माने जायखिजाया थाखोनि आर्टिस्टआनो जुदि थाङोब्ला बिथांमोनखौ जोङो जोंनि महरगिरि आफादनिफ्राय एरख'नानै दोनगोन होननानै जोङो बुंखानाय जादों आरोखि। बेनि सायाव आं मोननैसोल' खोथाखौ बुंनो सानदों आरो गावसोरनि जिथु आखुथाय समाजनि सिगाङाव, समाजनि गेजेराव एज ए महरगिरि, बिसोर महरगिरिनि जा मोनसे मानदन्द बेखौ लाखिनायनि थाखाय बिसोरो साजाखौ मोननाय बायदि आं मोनबाय। आरो जों बिसिया जिथु मोनसे सिद्धान्त लादों, बेयो गोख्रों जादों आरो मोजां जादों होननानै आं सानो। मानो होनब्ला नाय, बिसोरखौ महरगिरि होननानै जों बिसाया गनायनाय नंला, बे मोनसे। आरो बेखौ सम थिखानाय सम गैयिसिम बिसोरखौ माने जों एरखानाय जाबाय, बे सिद्धान्त जाबाय। आरो बिसोरो खुनुदिन बर' फिल्म बा बर' एलबाम गानो मोननाय नंला। बिसोरखौ लानानै जाय एलबाम गायो बा फिल्म गायो, बे प्रडिउसारनि सायावबो बिसाया गोख्रों नोजोर लाखिगोन होननानै दिनै बिथांखि लानाय जायो। आरो बिसोर गावसोरनो जुदि एलबाम बा फिल्म दिहुननो नागिरोब्ला जोंनि जि बर' महरगिरिफोर दं बा टेकनिसियान्सफोर दं, बै टेकनिसियान्स बा महरगिरिफोरा जुदि बिसोरनाव थांनानै खामानि मावनो सानदोंब्ला बिसोरनि सायावबो बिसाया गोख्रों नोजोर लाखिनाय जागोन आरो बेबायदि एक्सनखौ लानाय जागोन। मा जोबनायाव टटेलि बिसोरो ना दस्रायाव फिल्म खालामनो हागोन, ना गावसोरो फिल्म दिहुननो हागोन, ना बर' महरगिरिफोरखौ लानानै फिल्म दिहुननो हागोन, बे बाथ्राया अनिर्दिष्ट कालसिम माने बेयो बेन जानानै थाबाय आरो बेखिनियानो। फिन। आरो सुबिदाखौ नायनानै, बिसोरनि हांख्रायनायखौ नायनानै बिसाया सावरायगोन। सावरायनायजों लोगोसे उनाव थाफिननाय आरो थाफिनाया उननि सिद्धान्तआव बे सिद्धान्त जाफिनगोन आरो।